जों जोंनि UPPLनि आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि NDP संबिजित ग्रुपनि नेहाथारि NDP प्रोग्रेसिवनि पाब्लिसिटी सेक्रेटारि आरो आं ज' लोगो जानानै गिबि मन्थ्रिखौ लोगो हमदोंमोन आसामनि गिबि मन्थ्रिखौ आरो बेयाव बिहेखे जों मोनथाम मोनब्रैसो इस्यु लानानै सावरायनाय जादोंमोन। बिनि गिबियानो जाबाय जे थांनाय 27 जानुवारि खालि NDP आबसु भारत सरकार आरो असम सरकारनि गेजेराव जे मोनसे सुक्ति जालांदोंमोन बे सुक्तिनि माखासे क्लज जेरैहाय NDPनि केडारफोरनो रिहेबिलिटेसन होनायनि बाथ्रा बिथांमोननो गभर्नमेन्ट जब होनायनि बाथ्रा लोगोसे बिथांमोननि एगेन्स्टै जेफोर केस जाबसिनना होनाय जादों थांनाय 35 इयार्स स्ट्रागलनि समाव बेखौ उइथड्र खालामनाय बे गासै बाथ्राखौ लानानै जों सावरायदोंमोन आरो बेजों लोगोसे दा सोलिबाय थानाय BTCनि जि इलेक्सन पस्टपन खालामनानै दोन्दोंमोन बे बाथ्राखौ बिथांनि खोथायाव उत्थापन खालामनाय जादोंमोन। दिनै जों बे बाथ्राखौ सावरायनाय समाव जोंनिफ्राय बे रिकुवेस्टआ बेनोमोन जे NDPनि जिखिनि रिहेबिलिटेसन होनाय केस उइथड्र खालामनाय आरो लोगोसे बिथांमोननि केडारफोरखौ गभर्नमेन्ट साख्रियाव इमप्लिमेन्ट खालामनाय बेखौ थाबैनो मावफुंनो होनांगौ होननानै जों खावलायदोंमोन आरो बे बिथाङा थाबैनो मावफुंनाय जागोन आरो थाबैनो बे गासै बाथ्राखौ सावरायनो थाखाय कमिटि आरो कमिसन दानाय जागोन बेनिखायनो बेखौ बिथांमोना सिन्था खालामना होनना बिथाङा बुंदों। बेनिफ्राय इलेक्सन बेलायाव बिथाङा बेखौनो बुंदों जे इतिमध्य इलेक्सन अफिसारनो आसामनि चिफ इलेक्सन अफिसारनो इतिमध्य डिरेक्सन हरबाय जे इलेक्सनखौ थाब फाथिनांगौ बिदि होननानै आरो बिथाङाबो बेनि बादैबो बिथाङा बुंदों जे थाबैनो इलेक्सनखौ फाथिनांगौ मानोना इलेक्सना बेबायदि गोबाव जाबाय थायोबा मोनसे टेनसन जायो सरकारहाबो केन्डिडेटफ्राबो गोबां टेनसनाव थानो गोनां जायो बेनिखायनो थाबैनो फोजोबनानै BTCनि थाब सरकार दानांगौ जाहाथे डेभेलपमेन्टनि खामानिया थाबैनो मावफुंनो हायो लोगोसे थांनाय 27 जानुवारि खालि जि सुक्ति बे सुक्तिनि गासै बाथ्राखौ जाहाथे रुपायन खालामजोबनो हायो इमप्लिमेन्ट खालामनो हायो बेनिखायनो थाबैनो इलेक्सन फाथिनानै थाबैनो BTCआव सरकार दानांगौ बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो बेनिखायनो जों आसा खालामदों जे बिथाङा बिथांनि खोथा मथे बे गासैबो खामानिफ्रा थाबैनो जाफुंगोन आरो बिथाङा बे जिखिनि एसुरेन्स जोंनो होदों बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामगोन होननानै जों फोथायो बेनिखायनो मेयारनि जिखिनि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमना सावरायनाय बेखिनि बाथ्राखौ लानानै जों सावरायनाय जादों। जों UPPL बे हान्जाया बेखै मोनथाम बाथ्राखौ जोंनि आदर्श हिसाबै लादों बेनो जाबाय गोजोन थासारि लाबोनाय गुबुन गुबुन जातिफोरनि गेजेराव खौसेथि लाबोनाय आरो जौगानाय लाबोनाय बे मोनथाम बाथ्राखौ गुरुत्व होनानै बेखौनो जों आदर्श हिसाबै जों खामानि मावनो ओंखारदों शान्ति ऐक्य आरो प्रगति पिस इउनिटि एन्ड डेभेलपमेन्ट बे बाथ्राखौ लानानै जों खामानि मावनो ओंखारदों आरो बे थांखिखौ लानानै खामानि मावनायनि गेजेरजों जों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव मोनसे परिबर्तन लाबोनो नागिरदों गुस्लायहोनाय बाथ्राखौ लाबोनो नागिरदों बेखौ थांनाय 17 इयार्स 17 बोसोर BPFआ सासन सालायनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जे मोनसे नियम निति गैयै सरकार जेरावहाय अराजकता आयेन कानुन नियम खान्थि जेबो गैयामोन बेयाव खालि थाखा फैसा जाख्ल'नाय करापसनल' दंमोन बे गासैखौबो बोस्रांनानै मोनसे सिस्टेमेटिक सोलिग्रा सरकार मोनसे नियम निति गोनां सरकार मोनसे सोद्रोम गोनां सरकार आरो करापसन गैयै मोनसे गोथार आरो साफा बेबायदि सरकार दानायनि बाथ्रा साननानै जों खामानि मावनो ओंखारदों आरो बेबायदि जोंबो लाबोनो हायोबासो जोंनि समाजखौ जों फोसाबनो हागोन जोंनि सासन बेबस्थाखौ जों फोसाबनो हागोन जोंनि न'खरफोरखौ फोसाबनो हागोन आरो जोंनि साननाय हनायखौ फोसाबनो हागोन कारण फोसाबनो हायाब्ला परिबर्तन लाबोनो हायाबा जोंनि ओनसोला जोंनि समाजा मालाबाबो दावगानाय नङा जों दावगानाय लुगैयो आरो दावगानायखौ लाबोनो थाखायनो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरखौ ज' लानानै गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरखौ खौसेथि लाबोनानै
मोनसे गोजोन थासारि लाबोनानै बिनि गेजेरजों जों मोनसे परिबर्तित मोनसे सरकार दानो नागिरदों आरो बिनि थाखायनो जों दिनै गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरखौ जयैनो लानो खामानि मावनो ओंखारदों आरो दिनै जोंनि बे आदर्शखौ होनानै जोंनि जि गोजोन थासारि खौसेथि आरो जौगानाय बे थांखिखौ लानानै जि खामानि मावनो ओंखारदों बेखौ नुनानै दिनै गुबुन गुबुन जनगोष्ठीफोरनि सोद्रोमाफोर बेवहाय बाहागो लाफैदों जोंनि आफादनि UPPLनि